खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो swrjithecreativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआरआव थाबैनो 600निबो बांसिन साख्रिनि थिसनथाइ फोसावनो थांगासिनो दङ। गुबुन राजखान्थि दोलोफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ खुन्दुं दोंसेनि समानबो खहा खालामनो हाया। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जों बयबो आथिखालाव मिथिनो मोनगासिनो दङ फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदिनो गावबागाव मेल मिटिं लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव आथिखालाव गुबुन राजखान्थि दोलोफोरा जयनिं हाबाफारिखौबो मोनसे गावसिनि बाहागो बायदि बाहायबाय थादों। जेराव गुबुन सोद्रोमाफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव होंगो दोंगो मुखुब जानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो गुबुन समाव राजखान्थि दोलोफोराव जयनिं जाबाय थानाय बायदिनो मैयाबो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गोबांथार जयनिं जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जेराव मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझार एमपि बिसायख'थियाव एबा बियाबाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिजाथि होगोन आरो बेयाव इउपिपिएल राजखान्थियानि दोलोआनो देरहागोन। लोगोसे गुबुन राजखान्थि दोलोफ्रा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ हेंथा होयोब्लाबो नाथाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ खुन्दुं दोंसेनि समानबो खहा जाया होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा आरो बुंथिबावदों दि बिटिआरआव थाबैनो हाग्रा बिफानाव 600निबो बांसिन साख्रिनि थिसनथाइ होनो थांगासिनो दं होनना बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। बर'नि सासे मुंदांखा आबादारि आसाम गौरब बान्था मोननो हानाय तेनजिं बड'साखौ मैया डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमा बरायनानै लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसाम गौरब बान्थाखौ देग्लाय 2023 नि थाखाय आबादारि फोथाराव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय आरो आसामखौ गोबां नाम एबा मुंदांखा खालामनायनि थाखाय गुबुन बोसोराव होबोबाय थाजानाय बायदिनो देग्लाय 2023 मायथाइनि आसाम गौरब बान्थाखौ आसामनि एबा बर'फोरनि सासे मुंदांखा आबादारि तेनजिं बड'सा बिथांनो गथायनाय जायो। जाय खौरांखौ मिन्नानैनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बाथौ गौथुमा खुंगा 32थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानैनो तेनजिं बड'सा बिथांखौ बरायनानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थादोंदि थारैनो तेनजिं बड'साया सासे राफोद अर्गानिक साहा बानायगिरि। बेजों लोगोसेनो बिथाङा आसाम गौरब बान्थानि अनगायैबो गुबुन नेशनेल इन्टारनेशनेल बान्थाफोरखौ आवग्रिनो हादों आरो बियो थारैनो राफोद थुलुंगा जानानै थागोन होननानैबो आसाम सरकारा देग्लाय 2023 मायथाइनि आसाम गौरब बान्थाखौ तेनजिं बड'सानो गथायनाय जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि आइजो फालांगियारि मावथांखिनि जोहै सेल्फ हेल्प ग्रुपनि गासैबो सोद्रोमाफोरनो 10,000 रांनि फर्म राननाय हाबाफारिया मैया क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गुबुन थावनिफोराव गोबांथार होंगो दोंगोनि गेजेरजों राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव आसाम सरकारनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थारैनो फोसावनानै होनाय बायदियैनो आसामनि गिबि मन्थ्रि आइजो फालांगियारि मावथांखिनि जोहै बिथाङा आइजोफोरखौ गावसुंथा खालामनांगौखौ नोजोर बोनानै गासैबो सेल्फ हेल्प आफादफोरनो एबा हानजाफोरनोनो गासैबो सोद्रोमाफोरनो 10,000 रांनि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै बिथाङा फोसावनानै होनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन जायगायाव गुबुन
बेबायदिनो सेल्फ हेल्प ग्रुपनो फर्म राननाय हाबाफारिया सोलिबाय थादों, जायखौ नोजोर बोनानैनो मैया गोबांथार जायगायाव बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपनो फर्म राननाय हाबाफारिया जानानै थांदों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गोबांथार आइजोफोरानो बाहागो लादों आरो गावबा गावनि फर्मखौ लानानै थांदों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बिटिआर गोजोन गोरोबथानि 8.4 दफा बायदियै मुंख्लं नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होनो बिटिआर सरकारा फैगौ 27 जानुवारि खालि थि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर गोजोन गोरोबथाजों मोनसे दफा लाबोफानाय जादोंमोन, जेराव 8.4 दफा बायदियै बिटिआर एबा बड'लेण्ड सोमावसारनायजों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन लोब्बा थाबोनानै जाय बिथांमोनहा थोंजोङै एबा खेंसालियायै मुंख्लं जालांदोंमोन, बै बिथांमोनखौ नोजोर बोनानै बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियैनो बिथांमोननो 5 लाख राङै अनसुंथाइ होनो थाखाय गोजोन गोरोबथायाव सोनानै लाबोफानाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानै बिटिआर सरकारा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मुंख्लं नखरफोरनो राङारि अनसुंथाइखौ होबोदोंमोनब्लाबो नाथाय गोबांथार बेबायदि मुंख्लं नखरफोरा थालांदोंमोन, जेराव बिथांमोनहा सम सम गावबा गावनि मोनथायखौ नोजोर बोनानै खुद्रिसारबोनायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे फोसावथि होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियैनो फैगौ 27 जानुवारियाव क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआवनो 1 रिंगायाव गासै 200 मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनो फोसावनायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो बिटिआर सरकारा मुंख्लं नखरफोरखौ हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनानै गावबा गावनि राङारि अनसुंथाइखौ आजावफैनो थाखाय खावलायहरनायखौबो नुनो मोननाय जादों। इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गुबुन गुबुन दोलो आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माइनरिटि एबा मुस्लिम सुबुंफोरा गासै 120निबो बांसिन दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनहा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बेबायदिनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव राजखान्थि दोलो आफादफोराव राफोद खालामनांगौ लोगोसे जयनिं खालामबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो क'क्राझारनि चन्द्रपारायाव थानाय बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथांनि थाग्रा थावनियावनो थारैनो गुबुन गुबुन माइनरिटि एबा मुस्लिम हारिनि सुबुंफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायजों लोगोसे बिटिआरनि गोबांथार इएम आरो एमसिएलएफोरनि नुजाथिनायाव थारैनो 120निबो बांसिन गुबुन गुबुन मुस्लिम सुबुंफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों, जायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिथांमोनखौ गावसोरनि राजखान्थि दोलोआव गोजोनै बरायनानै लायो होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबावनाय जादों। देग्लाय 2024 मायथाइयाव जानो गोनां क'क्राझार थामथि थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जागोन। नंगौ, बेफोर गासैबो बाथ्राखौ मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंफोरथिना होदों थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोनि खुंफुं आफादनि मानगोनां मासिगिरि डक्टर सुबुं बसुमतारी आरो लोगो आफादगिरि गबिन्द चन्द्र बर' बिथांमोनहा। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो खुंबोबाय थानाय क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ देग्लाय थामथि खुंनाय जागोन, जेराव बे हाबाफारिखौ गुबैयै जानुवारि दाननिनो 27, 28 आरो 29 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। बे बाथ्राखौ मैया बिथांमोनहा बुंथिनानै होदों। लोगोसे बिथांमोनहा आरो खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बे हाबाफारियाव दासिमाव गुबुन गुबुन हादोरनि गासै 8टा हादोरनि थुनलाइगिरि बिथांमोनहा कनफार्म जाखाबाय। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन नेसनेल, स्टेट आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा गावबा गाव बाहागो लागोन, जेराव 121निबो बांसिन दायो कनफार्म जाखाबाय होननानै बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो थारैनो थुनलाइयारि फोरबो खुंनायनि गेजेरजों जोङो बिटिआरआव गोदो गोदाय मानसिफोरा
एसे फैनो थाखाय उसुबिदा सानोब्लाबो नाथाय दायो खनसे नङा खननै नङा खनथाम थुनलाइयारि फोरबो खुंनायनि गेजेरजों थारैनो बेखौ मुलुगनि गेजेराव फोरमायथि होगोन जे थारैनो बिटिआरआव गोजोन दङ एबा बिटिआरआव बयबो आलो गोजोनै थांनो हानायनि सम जाबाय। बेखौ सुबुंफोरनि गेजेराव फोरमायथिनायजों लोगोसे जोङो जोंनि गेजेराव अरायबो गोजोनै गायसननो थाखाय बे हाबाफारिफोरखौ खुंबाय थानाय जादों होननानैबो बिथांमोनहा खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आरो थुनलाइ मोजां मोनगिरि बिथांमोनखौ हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैनो थाखायबो बिथांमोनहा खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा क'क्राझाराव बडलेण्ड खुंथायारि गौथुमनि थाखाय अफिस बेखेवनानै होनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मोनसे मावथांखि जेराव बिथाङा डिजिटेल इन्डिया खालामनायखौ नोजोर बोनानैनो बिटिआर खुंथायाबो दायो गावसिनि गासैबो बिफान लोगोसे अफिसनि गासैबो खामानि दामानिफोरखौ डिजिटेल खालामनो थांखिखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा मैया बडलेण्ड हायुङारि गौथुमनि थाखाय अफिसखौ बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आनो बेखेवनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो अफिसनि लोगोसे बडलेण्ड हायुङारि गौथुमाव गोबांथार रायजो राजाफोरानो बेनि थ्रुयै गोबां मुलाम्फा मोनगोन आरो गावबा गावनि न'आव थानानैनो गोबांथार खामानिखौ मावनानै लानो हागोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।